एयारगानजों दाव गावग्रा आरो दैमायाव कारेन्ट चेक होग्राफोरनि थाखाय गिदिर फोसावनाय। जुदि सोरबा एयारगानजों दाव गावोब्ला होनांगोन नोगोद 5,000 रां जुरिमाना। जुदि सोरबा कारेन्ट चेक होनानै ना हमनानै जायोब्ला होनांगोन नोगोद 5,000 रांनि जुरिमाना। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं ओनसोलनि दैमुगुरि, दैगोदै, थारायबारि, सानजा थारायबारि दरब्रै गामिया जथायै दिनै आबहावाखौ फोसाबनांगौनि थाखाय मोनसे आफाद दानानै लायो। बिनि गेजेरजोंनो एयारगानजों दाव गावनायखौ बन्द' खालामनांगौ, दैमायाव कारेन्ट चेक होनाय आरो मुलि होनायखौ बन्द' खालामनांगौ आरो सोरबा जुदि बे आफादनि थांखिफोरनि बेरेखा मावोब्ला होनांगोन नोगोद 5,000 रां जुरिमाना। खौसेयै दरब्रै गामिनि रायजो राजाफोरजों दानानै लाजानाय आफादनि दैदेनगिरि सुरज बसुमतारी आरो राजिब नार्जारी बिथांमोनहा खौरां मेलनि गेजेरजों मा फोरमायदों फै जों मिथिनानै लानि। खुलुमनाय थाबाय बड'लेण्ड खौरां नायगिरि आरो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि रायजो राजा साफ्रोमनिसिमबो जोंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि थारिखआव जों मोनसे मोनब्रै गामिजों कमिटि दानाय जाबाय। बे जाहैबाय जोंनि दैसामगुरि गामि, दै गोदै आरो थारायबारि आरो सानजा थारायबारि। बे दरब्रै गामिया जोंनाव गोबांथार एयारगान लानानै दाव गावनाय, दाउथु गावनाय, दाउब' गावनाय बेफोर फैबाय थायो। लोगोसे जोंहा मोननै दैमा गाथोन दङ। गोदोनिफ्रायनो साम' खांख्राइ गुरनानै खननानै जाग्रामोन, नाथाय दा बे दैयावबो गोबां कारेन्ट सर्ट होबाय। लोगोसे बिदिनो मुलि होयो, बेनिफ्राय ना गावो। बेजों लोगोसे मुलि होनाय आरो बे गाथोनाव कारेन्ट सर्ट होनायखौ जों दिनैनिफ्राय बन्द' खालामनाय जाबाय। आरो बेखौ जुदि जोंनि कमिटिनि आयेन बायदि मानियाब्ला बिथांमोननिफ्राय जोङो 5,000 जुरिमाना लानाय जागोन। लोगोसे जोङो बेखौबो खावलायखानाय जायो, दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर मोना गुना दाव गावनायनि नामाव फैयोब्ला बिथांमोनखौबो जों हमनाय जागोन। मानोना जोंनाव मोसौ बोरमा गोमाबाय थायो, दाउबो गोमायो। दा बावहाय जोङो सोर मोजां सोर गाज्रि मिथिस'नो हाया। दाख्लैबो जोंनाव मोसौ गोमाखांबाय। दा बावहाय ना गावनायनि मुङावनो सोरबाया सिखाव खावनोबो फैनो हागौ। बिनि थाखायनो जोङो सांग्रांथि होनाय जाबाय। दिनैनि थारिखआव सोरबाफोर जुदि भुलाव बिदि फैफ्लांबायोबा हमजायोब्ला जों कमिटिया दाय थानाय नङा। लोगोसे बेखौ जुदि मानिथाराब्ला जों आयेनगत भाबै जों पुलिस प्रसासननिबो हेफाजाब लानाय जागोन आरो जों पुलिस थानायाव जों हमनानै हरनाय जागोन। बेखौ जों गोख्रों भाबै जोंनि कमिटिया दिनै खावलायहरनाय जाबाय। गिबियावनो दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड खौरां चेनेल बिथांमोननिसिम बा बड'लेण्ड बुब्लिखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। जों दिनैहाय मानो बाहाय प्रेस मिट लानाय जादों बेखौ आङो गुवारै बुंफोरनो ओंखारदों। जे जोंनि खुंग्रिं एरियानि सिङाव थानाय दैसुंगुरि, दैगोदै, थारायबारि, इस्ट थारायबारि बे गामि मोनब्रैनि गेजेराव एसे सिगांनिफ्रायनो जों नुबोबाय थादों जे एयारगानजों दाव गावनाय आरो मोननै दै दङ जोंहा, खुंग्रेब आरो दहला दैसा, दै गोदै। बेफोर दैयाव मुलिबो होयो, सोरबाया बिदिनो कारेन्ट सर्ट होयो। बेफोरबादि खामानि मावनानै दिनै दैखौ गुबुंले खालामबाय, बोथोरखौ आबहावाखौ गाज्रि खालामनायखौ जों नुनो मोनदों। जों बिदिखौ मोजां मोनाखै। जोङो गोबां सावरायलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे कमिटिबो दाबाय, जाहाथे बेफोरखौ बोरैहायबा रैखा खालामनो हायो नामा, मुलि लुनायनिफ्राय बा कारेन्ट सर्ट होनायनिफ्राय। आरो लोगोसे एयारगानजों दाव गावनाय, सानावबो गावफैयो, हरावबो गावफैयो। सोरबा बिदिनो हरनि 11टा 12टासिम दाव गावनाय, सोरनिबा न'नि दाव गोमानाय, हांसो गोमानाय गोबां जागासिनो दङ। दा बेफोरखौ जोङो मोनब्रै गामिजों ज' जानानै मोनसे कमिटि दानाय जादों। बे कमिटिनि दारैनो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो फोरमायगोन जे जायफोर बिथांमोनहा बेबायदि हाबाफारियाव जरित' दं बा लोब्बा दं, जाहाथे बिथांमोनहा जोंनि फारसे जाहाथे फैया, जों गिबि खावलायखाबाय। आरो फैनानै जुदि बेबायदि खामानि मावफैबावोबा जोङो कमिटिनि डिसिसन बादियै जोङो 5,000 जुरिमाना फोनांनाय जागोन। जायगानियानो हक बा गुबुन जायगानियानो हक, जोङो बेखौ 5,000 जुरिमाना लानाय जागोन आरोखि। आरो बारे जुदि बिथांमोनहा बिदि खालामबाय थायोबा आरो जोंनि खोथा नियम निथि आरो डिसिसनखौ मानियाबा
दा बिथांमोनखौ जोङो पुलिस प्रसासननोबो गथायहरनांगौ जागोन आरोखि बायद' जागोन। दा ओंखायनो खावलायदों बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो आरो बयनिसिमनिबो खाथियाव खावलायनाय थादों जे जाहाथे कमिटिनि डिसिसनखौ जाहाथे मानिनानै सोलियो आरो जोंनि दिनैनि बे आबहावा गुबुंले खालामनाय बेखौ जुदि माने रैखा खालामनायाव बयबो जाहाथे मदद खालामो आरो बेबादि समाज बेरेखा हाबा दाव गावनाय ना मुलि होनाय आरो बिदिनो गाज्रि गाज्रि खामानिनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो बेखौनो खावलायनानै दिनैनि प्रेस मिट खालामनायखौ आं बेखिनियाव बुंनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।